बे समाव मोनसे गोनां खौरांखौ मिथिनो सिगांदों BTR गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव फिन गोदान दिल्लीयाव गोनांथारै सावरायहैदों BTR Accordनि सागानगिरिफ्रा। नंगौ, BTR गोरोबथानि सागानगिरि आरो मिरुनि बिबानाव थानाय बिबानगिरिफोरजों गोदान दिल्लीयाव गोनांथारै सावरायदों। बे सावरायनायाव दंमोन BTRनिफ्राय BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी, मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, MLA लरेन्स इस्लारि, MCLA सावरायग्रा बसुमतारी, MP रनगोरा बसुमतारी आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फारसेथिं मिरु सरकारनिफ्राय हम सेक्रेटारि अजय कुमार बल्ला, नर्थ इस्टनि एडिशनेल सेक्रेटारि बिचुक गल बिथाङा BTR गोरोबथानि सायाव सावरायनाय समाव दंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला दिल्लीयाव मिरुनिफ्राय बिबानगिरिफोरखौ BTR गोरोबथानि सायाव सावरायनाया जोबोद फिथाइ गोनां जादों। मख'नो गोनांदि BTR गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायाव मिरु सरकार आरो रायजो सरकारनि मावफुंनाया एसे लासै जालांनायखौ बिथा खालामनानै आरो BTR गोरोबथायाव मोननाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनायनि थाखाय सागानगिरिफ्रा मिरुजों गोनाङै सावरायनाय जादों होननानै मिथिनो मोनदों। लोगोसेनो फैगौ 2023 मायथाइनि जानुवारि दानाव फिन BTRनि सागानगिरिजों 3 खनायारि सावरायनाय जाबावगोन होननानै सुलुङा फोरमायदों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।